लोगोफोर आरो दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय थालायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आं आसा खालामो। मानो होनबा भिडिअ बानायनो गोसो गैयामोन, अब्ला बानायनो लुगैबाय, बानायनो गोसो जाबाय। मानो होनबा बिराद मोजां दे, बिराद मोजां। बिनि थाखाय कंग्रेचुलेसन, बहुत मोजां। माने नोंथांमोनाथ' मोनथिखायो नङा होमबा, नोंसोरो बिदिनो बर' हारिनि गेजेराव मोनफा मोनसे गाज्रि हुदा एबा गाज्रि जेंना सोमजिहोनो माबा मोनसे नङा माबा मोनसे लाबोबाय थाग्रा जा, बेनि गेजेराव जों बखिबाय थाग्रा जागोन। मोनसे प्रब्लेम क्रियेट खालामग्रा जा, जों मोनसे समाधाननि माबा मोनसे बखिबाय थाग्रा जागोन, नङा होमबा रायजोफोर? बिदिसो जाहैबाय नामा बर' हारिनि संसार जानायनि स्टाइलावहाय? मानो होनबा जों दा बावैसो माने प्रेजेन्टलि माने नुदों, माने मोनसे भिडिअनि गेजेरजों नुदों। नोंथांमोनाथ' बयबो सिनायखायो गेमस्रि एक्ट्रेसखौ, आब' गेमस्रि एक्ट्रेसखौ बयबो सिनायखायो नङा होमबा ना? बयबो सिनायखायो, बर' संसाराव रावबो सेंग्रा सिख्ला बोराय बुरै बयबो सिनायखौनो हमना लाजोब, नङा होमबा? बिनि गेजेरावहाय बिनि भिडिअनि गेजेरजों नुदों मोनसे आर'नाइयाव मा बिबार होनो बेखौ, पदम फुल बिबार नामा, बिजेपिनि मोनसे पदम फुलखौ एड खालामना होनाय, नङा होमबा? जोंनि बर'नि नेरसोन, ट्रेडिसनेल नेरसोन आर'नाइयाव मोनसे पलिटिकेलनि नेरसोन बिबारखौ एड खालामना होदों। आं सानो बे एड खालामना होनाया नोंथांमोननि थाखाय मोजां जादों ना गाज्रि जादों, बेखौ नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर। सिगाङावनो भिडिअखौ नायग्रोनानै लादो। सासेया गिदिर मानसिनो होनो थाखाय लांगासिनो आरो जोंनि आर'नाइ, जा मोजांखा आगरा, ब्रेन्ड निउ इन्दिनि। ओमफ्राय नै बिदि आरो डिजाइना मोजां, आं मोजांथार नुनायखाय नोंथांमोननोबो दिन्थिनोसै होननानै सानबाय। नै जा मोजांखा, बिथिंबो जा मोजां, नै डिजाइना मोजां मोनदोंना लोगोफोर? नोंथांमोना जुदि मोजां मोनदोंबा कमेन्ट सेक्सनाव मोजां मोनदों होननानै खोन्थाहरनो दाबावदे। नै जा साइजखा, आंसो लानो लुगैलायबाय। बयनिसिमबो आं माने बुंहरनाय थाबाय, बे नेरसोना बर' नेरसोनाव बिजेपिनि मोनसे नेरसोनखौ एड खालामना होनाया मोजां जादों ना गाज्रि जादों, बेखौ नोंथांमोननि कमेन्टनि गेजेरजों फोरमायहर। आं बेखौ आसा खालामबाय। मोनबैसेया मोजां जादों होनो, साबैसेया गाज्रि जादों होनो, माने कमेन्ट खालाम। भिडिअखौ जुदि नायदोंबा नोंथांमोना एकदम गोनांथिथार कमेन्ट खालामनो दाबो, माने मोजां जादों ना गाज्रि जादों, सोर साबैसेया मोजां होनना बुङो, सोर साबैसेया गाज्रि होगोन, आं बेखौ नायगोन। माने साबैसेया मोजां होनगोन, साबैसेया गाज्रि होनगोन, माने आं बेखौ नायगोन। सोर साबैसे बेसेबां लाइक फैयो, बेसेबां डिसलाइक फैयो, नङा होमबा? ओंखायनो कमेन्ट हरनो दाबाव जुदि आंनि भिडिअखौ नायदोंबा, आरो भिडिअखौ नायोब्ला शेयार खालाम। मानो होनोब्ला मेन बिनि रिजनखौ बुंनोसै, मिथिबायना? बिनि बागै मानसिफ्रा भिडिअ बानायखाबाय। आदा जेम्सखौबोथ' नोंथांमोना मिथिखायो, आदा जेम्सआबो बिनि गेजेराव भिडिअ बानायबाय, आरो मोननैसो भिडिअ नुबाय आङो बिनि बारै भिडिअ बानाय, माने बिसोरबो बे खोथाखौनो बुंदों, जोंनि आर'नाइया GI टेगआव हाबखानाय बुस्थुआव माने पलिटिकेलनि नेरसोनखौ माने एड खालामनांगौ। बिसोरबो बिसिनि इलिगेलाव भिडिअ खालामदों, माने मोजां जादों खालाम, बयबो बुं, बयबो राय। मानो होनबा जोंनि बर'नि आर'नाइयाव, ट्रेडिसनेल आर'नाइयाव माब्लाबाबो पलिटिकेलनि नेरसोन थानो मोननाय नङा। बे खोथाखौ मोजां बुजिना लाखा। मानो होनना बुङोब्ला ना, बे जाबाय जोंनि बर' हारिनि मोनसे नेरसोन सिनायथि। बेसेबां समायना रमायना, नाङा जोंनो पदम फुल बिबारनि समायनाखौ, जोंना बेनो समायनाखा। मानो होनबा पदम फुल बिजेपि पलिटिकेल राजखान्थिया दासो जुदि मोजां सोलिदों, नंगौ थिग दं, बयबो मोजां मोनदों, दा बयबो गनायदों, नङा होमबा? मोनसे पलिटिकेला थाबाय थाया होनना बयबो मिथिगौ। जुदि फैगोन बोसोरनिफ्राय जुदि बिजेपि पलिटिकेला जुदि जोबलांखांनायनि उनाव जोबगोन, सोरबा बयबो पाब्लिकआ गाज्रि मोनगोन, गाज्रि सोंखारिगोन, अब्ला बै नोंनि आर'नाइयाव एड खालामजानाय बिजेपि नेरसोनखौ एड खालामजानाय समाव आर'नाइखौनो जुदि सोरबा पाब्लिकआ सावोब्ला नों मा जागोन? नोंनि बर'नि सिनायथिखौनो जुदि सावोब्ला नों माबायदि गोसोआव मोनगोन? सोर खर' गाज्रि बुरबक मेलेम गैयिनि आखल बेलाय बेफोरबायदि एड खालामना होग्राया? हा? सोरनि आखल जाबि? एसेबो खर' गैथारला नामा नोंसिनाव? हा? जायगा मोनाखै
बेफोरबायदि खालामनानै रायजोफोरनि सिगाङाव देखायनो सोर खर' गाज्रि खालामदों एक्चुअलि बर' जाथिफोरनाव मा साननो हानाय मेलेमा बुहुद खमायजोब्बाय नामा जौ लोङै लोङै खारै जायै जायै सामफ्रामबो अनला खारै सबाय खारै मेवाइ खारै जायै जायै सेस दिमागफ्रा उरायजोब्बाय नामा नोंसिना हा मोजांखौ साननो नागारै गाज्रिखौल' सानग्रा बिदि नङा खोथाया गाबोन समफोरनो माबा बिजेपि गभर्नमेन्टआ थानानै कंग्रेस फैयोब्ला बिजेपि हाथाव देश बासाव बिजेपि हाथाव देश बासाव होननानै जुदि नोंनि आर'नाइखौ ओरै फाननानै सोरनिबा गोदोनायाव माबा फटक सावगारियाव बानायनानै मुर्ति बानायनानै आर'नाइखौ ओरै खालामनानै सावोब्ला नों मा खालामगोन बिनि दायनिगिरिया सोर जागोन हा सावजाफानाय लोगो लोगो बिनि दायनिगिरिया नों जाय मानसि बानायदों बे जागोन आरो मोजां खोथाखौ खोनासंखा दायनिगिरिया बे जागोन आरो बेखौ जोङो हगारनाय नङा मालाबाबो एक्सन लानाय जागोन माने डाइरेक्ट बुंखायो बेफोरबायदि बानायगा आरो जों भिडिअखौ नुदों माने आब' गेमस्रिया बे भिडिअखौ बानायनायनि थ्रुयै माने सासे मानसिनि गेदेर मानसि हैनो थांनाय माने हैनो थांगोन बेफोरबायदिनो भिडिअ बानायदों बेनि हैनो थांनाय जाबाय बेनि आब' गेमस्रिनि हौवा लावदुमा जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मानि गोदोनायाव होनानै पिकचार नुनाय एसे एनै रां खामायनो मोननानै एसे एनै सुबिदा मोननानै मोजां जाबाय मोजां सोलिगासिनो दं बेफोरबायदिखौ साननानै नोंसोरो गावनि ट्रेडिसनेल नेरसोनावनो जुदि मोनसे राजनितिकनि नेरसोनखौ एड खालामना होयोब्ला बिनि अनगायै गाज्रि मा दंबावो अब्ला नोंना बर'नि नेरसोनखौबो नोंसोर राजनितिकआवसो लाबोबाय माने ना राजनितिकआव लाबोबाय माने नोंसोर दायो बर'नि आर'नाइखौबो माने राजनितिकआव लाबोबाय माने नोंसोर हो पदम फुलखौ एकदम एड खालामदेरनानै बे बुस्थुआ गोख्रै बन्द जानांगौ आरो बन्द खालामनांगौ रायजोफोर बयबो बिनि नामाव भिडिअ बानाय आरो बुं आरो गोख्रैनो कमेन्ट माबा बन्द खालामथारनांगौ बेखौ बेयो मालाबाबो जानो हाया जानो मोननाय नङा डाइरेक्टखा थ' बुंनो गोसो गैयामोन अब्ला बुंनो गोनां जाबाय थ' नोंथांमोन भिडिअखौ जुदि नायदोंब्ला शेयार खालामथार